네 미친 bab을 내가 내리자 되는 거. 네. बिराद खस्थ'यैनो सोलिनानै जायो आरो बोरायाबो न'आव थाया दाबसेयाव दंहैयो नालाय जेनेबा सरखारनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ जेनेबा आखाइफोर एसे फोसाबनो मोनबा सारनिसिम सारा एसे माबाबा मोजां जागौमोन आरो 14 नं सिरांदुवार बियाबसिंनिनो नैबे बरदाङि गामिनि सासे हौवासा गथ' जाय देहायारि लोरबां बुंनो थाङोब्ला नोंथांनि जुरिसडिक्सननि आन्दारावहाय दिनै नोंथांमोननि हान्जानिफ्राय अनसुंथाइ होबाय मा फोरमायगोन दा बावथ' जोङो गिदिर अनसुंथाइ होनो हायाखैब्लाबो जिहेथु बेनि एड्रेस आरो थंखौ जों बारा गोबावजों जों मोनथियाखै एसे आवगोलाव भाइरेल जादों बिथांनि जिहेथु बिनि स्कुला जाबाय खुंग्रिङाव बड'लेण्ड एकाडेमि स्कुलाव बिथाङा फरायो दा बे ससे समाव एसे भाइरेल जादोंमोन बिथांनि माखासे भिडिअ रेकर्ड मोनदोंमोन खिन्थु जों बावहाय बिथांनि थर्ड बिटआ रिसेन्टलि जोङो मोननानै जोंहा दिनैहाय दहाय जा मालथि रानि बायद' बिथाङा जोंजों कन्टेक्ट खालामलायनानै दिनै बे न'खराव जोंबो फैदों दा फैनायनि गेजेरजों नुदों जे एकदम मानसिखौ नुयोबा एकदम मा होनो बेखौ अबस्था बियो मानसि लाइफआव थांनानै थानायनि एकदम मोनसे गावनि फिउचाराव बिराद क्रिटिकेल दा बेनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन सरखारनिसिमबो बेखौनो खावलायगोन आं जिहेथु सासे मानसि व्यक्तिया दिनैनि दिनाव बेखौ गोबां रोखोमनि ट्रिटमेन्ट खालामनायनि पजिसन थायो नाथाय बे न'खर हिसाबै बेहा ट्रिटमेन्ट खालामनायाव खुनु माबा गैया मोनसे मा होनो बेखौ फाइनान्सियेल उइक दा बेखायनो हयथ' आंनिफ्राय बेखौनो आपिल खालामनो लुबैदों सरखारनिसिमबो जाहाथे बिथांनि जिहेथु देहायारि लोरबां बेखौ सरकारा जुदिअ दायथ' लानानै खालामनो हायोबा मावफुंना होनो हायोब्ला जथेस्थ' बे न'खरनि ओनसोलनि जाय जादों व्यक्तिनि लाइफनि थाखाय मोनसे गिदिर खामानि मावना होनाय जागोन खारन समाजा जोङो बेफोरबादि थायोब्ला जों गासिबो पेरेन्टआ बेखौनो बुंनांगोन जे गासै समाजारि बिथिङाव लोरबां थाखोनि जुदिअ दङब्ला आरो गोबांथार जायगायाव थायो दा गोबांथार जायगायाव थायोब्लाबो केटेगरि थायो दा जायफोर दिनैनि बे बिथांनि केटेगरिया ओरैबादि गाज्रि मोनसे देहायारि लोरबां दा हयथ' बेखौ दिनै सरकारा मोजां नोजोर खालामनानै फोसाबनायनि लाहार फाहार खालामोबा जथेस्थ' जोंनि बिटिसिनि ओनसोलनि दानि सरकार आं बेखौनो खालामगोन चिफ सारनिसिमबो जाहाथे बेखौ एसे अननानै फोसाबनायनि बेब'स्थाखौ लायोब्ला न'खर आरो व्यक्तिनि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो न'खर खुंनायाव माबायदि जायो मा फोरमायगोन न'खर खुंनायावथ' बिराद खस्थ'यैनो जेनेबा आङो बे उन्दैखौ लानानैबो बिराद खस्थ' आरो जेनेबा स्कुलाव लांलाय लाबोलाय जेनेबा जेबो गैया जोंहा न'खराव बिराद गोरिब दा आंनि बोरायाबो न'आव थाया दाबसेयाव दंहैयो नालाय आङो बिराद खस्थ'यैनो सोलिनानै जायो आरो जेनेबा सरखारनिफ्राय एसे एनै अनसुंथाइ जेनेबा थाखा फैसानि माबायाव बेबायदि आरो आंनि फिसानि थाखायबो एसे एनै जेनेबा डाक्टारनावफोर आथिं नखलफोर जेनेबा आखाइफोर एसे फोसाबनो मोनबा सारनिसिम सारा एसे माबाबा मोजां जागौमोन आरो